सोलोंथाइखौ जौगानाय फारसे नोजोर बोनानै हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोला बेसेन नाङालासे गोलोम बोथोरनि फोरोंथाइ मावबादा हाबाफारि होदोंमोन। बेबादिनो गुन गोनां सोलोंथाइ, गोजों इयुन आरो गोहो गोनां लाइमोनफोर खालामनो थाखाय सोलोंथाइ होनायनि थांखिजों बेसेन नाङै फोरोंथाइ थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरनि थाखाय होदोंमोन। दिनै कक्राझार जिल्लानि BSU आरो लाइमोन BPF जों लोगो नांनानै कक्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव प्रि कचिं फोरोंथाइ मावबादानि क्लोजिं सेरेमनि खुंफुंदों। कक्राझार जिल्ला हिसाबै कक्राझार जिल्लानि BSU आरो BPF लाइमोनफोरा गासै 34टा सेन्टार मोनदोंमोन। बेबादिनो दिनै गासैबो फोरोंगिरि आरो फरायसाफ्रा बाहागो लायो आरो मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंदों। प्रि कचिं लाग्रा फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ फोरोंगिरि मावबादानि दिनै जोबनानै थाङो। बे हाबाफारियावनो फोरोंगिरिफोरनो दान बान्थाखौबो होयो। BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि सुबुरुन होनायाव बे प्रि कचिं क्लासखौ लानाय जादोंमोन आरो बे प्रि कचिं क्लासनि सायाव कक्राझार जिल्लानि BSUनि गाहाय नेहाथारि हिटलार बसुमतारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। खुलुमबाय गासै खौरां नायगिरि बिथांमोनखौ आं गिबियावनो खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। जों दिनै कक्राझार जिल्ला BSU आरो इयुथजों लोगो नांनानै खोब मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जों क्लोजिं सेरेमनि बा जोबथारनाय हाबाफारिखौ जोङो नैबे जोंनि कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गौरां दैसानि साखाथियाव कालचारेल कमप्लेक्सआव जों खुंफुंनाय जादों। जोङो कक्राझार जिल्ला हिसाबैहाय 34टा सेन्टार मोनदोंमोन। बे 34टा सेन्टारनि गेजेरावहाय जोङो गासै टिचारफोरखौ लेंहरनानै जों मोनसे खोब मेहेरगोनां हाबाफारि खालामदों। टिचारफोरखौ लेंहरनायजों लोगोसे माखासे स्टुडेन्टफोराबो बेयाव बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। खोब मोजां मोनदों बाहागो लानानै आरो बे कचिं जायनाखि जों कचिं होनायनि गेजेरजों आं बेखौनो बुंथिनो सानो बा बेखौनो फोरमायनो सानो जाहाथे जाय न'खराहाय रांखावरिनि आंखाल, जाय न'खराहाय जायनाखि टिउसन जायनाखि सोलोंनो मोना बा फरायहैनो मोना, बैफोरबायदि जायनाखि फरायसाफोरनि थाखाय खोब मोजां होननानै आं सानो। नंगौ जों खम समनि गेजेरावनो माखासे कचिंफोरखौ जोङो होदोंमोन, खिन्थु नंगौ बयहाबो मिथिगौ माखासे गिबि प्रथम होनायावहाय बयहाबो भुला थालाङो, खामानि प्रथम होनायावहाय भुला थालाङो। आं बेखौनो बुङो नेक्स्ट टाइम जुदि जोङो कचिंखौ होयोब्ला आरोबाव बिनिफ्राय साबसिन बेटारसिन खालामलांगोन होननानै आङो कक्राझार जिल्ला BSU हिसाबै आं बेखौनो खौरांनि गेजेरजों फोरमायहरदों। आरो बे कचिंखौहाय जोंनिनो बिथां हाग्रामा महिलारि सार चिफ अफ BTC बिथांनि सुबुरुन आरो दिथानि गेजेरजों जों बे कचिं सेन्टारखौ जोङो होदों। कक्राझार जिल्ला हिसाबै खोब बुरजा सेन्टार जादों देग्लाय, नोंगौ निस्सय आरो नेक्स्ट टाइमाव आरो जोङो साबसिननिफ्राय हामसिन कचिंखौ होगोन होननानै आङो आसा फारिदों। आरो नोंगौ अबेबा सेन्टारावहाय जोङो बांसिन स्टुडेन्टफोरखौ मोनदों। हमनानै ला जोङो ओरै देबोरगाव ब्लक हिसाबै जों बहुद सेन्टार मोननो हादों आरो सालाकाटि हिसाबैहाय जोङो सालाकाटि ब्लक हिसाबै बहुद सेन्टारफोर मोननो हादों। जाय सेन्टारफोराहाय दिनैहाय खोब खम समनि गेजेरावहाय मास्टारफोरखौ जोङो एंगेज खालामनानै दोननो हादों, बिथांमोननि थाखाय जोङो दानारि बान्थाखौ दिनै गथायबाय आरो बे गथायनायजों लोगोसे दिनैनि हाबाफारिया खोब मेहेरगोनां जालांनायखौ आं नुदों आरो जों इयुन समावहाय बेफोरबायदि प्रग्रामखौ जों लालांबाय थागोन होननानै नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों। मा साबजेक्टखौ फोरोंनाय जायो? जोङो साबजेक्ट हिसाबै इंलिश, मेथ्स, साइन्स आरो ससियेल साइन्स बेखौ जोङो देग्लायहाय लादों। नेक्स्ट टाइम जोङो आसा खालामदों बेनिफ्राय साबसिन आरो जोङो खोब मोजां जायनाखि केरियार काउन्सिलिं आरो माखासे लाइफनि जायनाखि बादैहाय जोङो मारै थांनांगौबा मारै मा जाहैगोन, लाइफआ मारै मा जाहैगोन, अबेनिफ्राय अबाव थांबा मा खालामहैनो हागोन, माखौ फरायबा मा जाहैगोन, बिनि केरियार काउन्सिलिंखौ जों नेक्स्ट इयाराव जों होनो नाजागोन आरो जों बेखौनो फोरमायनो सानो जाहाथे नेक्स्ट इयार जोंनि कचिं सेन्टारा साबसिननिफ्राय हामसिन जागोन होननानै। BSU हिसाबै बेनो स्पर्ट्स दख'दा आरो खुब जोङो सिदा खोथा बुंदों जायनाखि BSU हिसाबैहाय जोङो मोनसे गभमेन्टनि जायनाखि थ्रुयै खामानि गभमेन्टनि विंस हिसाबै जायनाखि जों गभमेन्टनि थ्रुयै खामानि मावगोन। हमनानै ला जों माखासे जोंनि BSUआ मोनसे स्टुडेन्ट अर्गानाइजेसन, जायनि थाखाय स्टुडेन्ट अर्गानाइजेसना माखासे स्टुडेन्टफोरनि थाखाय खामानि मावनो लायो। हमनानै ला जोङो स्टुडेन्टफोरनि जेखि जाया प्रब्लेम जाया मानो जों बेखौ सलिउसन खालामलांनो नाजाबाय थागोन आरो जोङो बेल' नङा जायनाखि हमनानै ला बायदिसिना जायनाखि कलेजफ्राव थानाय इसुसफोर, इउनिभारसिटिफ्राव थानाय इसुसफोरखौ जोङो निस्सय
गभर्नमेन्टजों लोगो नांनानै टाच जानानै जों बेखौनो सलिउसन खालामलांनो नाजाबाय थागोन। नंगौ बहुद खिनिमान कलेजफ्राव बहुद इउनिभारसिटिफ्राव बहुद प्रब्लेमफोर जानानै दं, जाय प्रब्लेमनि दारै गोबां फरायसाफ्रा भुगिनांनानै थादों। बेनि थाखाय जों गभर्नमेन्टजों रायज्लायबाय थादों, रायज्लायगोन आरो रायज्लायबाय थागोन होननानै जोङो नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों आरो सलिउसनखौ जोङो निस्सय BECU हिसाबै खालामलांबाय थागोन होननानै आं बेखौनो खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। निस्सय जोङो साक्सेसखौ जानाय बायदि नुहुरदों, खिन्थु साक्सेसआ जों जायाखै। जाय स्टुडेन्टफ्राहाय सोलोंथाइखौ मोनदों बैसोरनि रिजाल्टखौ इयुनाव जोङो नायनानै बेखौहाय साक्सेसनि फिथाइखौ जों फोसावगोन। जाहाथे जाय फरायसाफ्रा दिनै सोलोंथाइ लादों बिथांमोननाव नोंथांमोनहा थांनानै सोंहैनो हागोन खौरांगिरिफोर हिसाबैहाय बिथांमोना माबादि मोनदों आरो टिचारफ्रा माबादि एंगेज जानानै माबादि गोजोननाय मोनदों दिनै जोंनि कचिं क्लास होनायाव बिथांमोननि थ्रुयैहाय दिनैहाय बिथांमोननि थ्रुयैबो मिथिनो हागोन। नोंगौ जों निस्सय BECU हिसाबै जोङो साक्सेस जानाय बादिखौ नुहुरदों। इयुनाव जायनाखि स्टुडेन्टफ्राहाय जाय निखावरि गोरिब गुन्द्रा न'खरनि स्टुडेन्टफोर जायनाखि न'खरावहाय एसे राङारि मददनि आंखालाव जायनाखि स्टुडेन्टफ्रा टिउसन लानो हाया बा टिउसन फरायहैनो मोना बा मास्टार मोजां सोलोंथाइ मोना, बैफोरबादिनि गेजेरजोंहाय जोङो दिनै बेफोरनि उद्देश्य लानानै जों दिनै कचिं क्लासखौहाय होनाय जादोंमोन आरो निस्सय जों नंगौ स्टुडेन्टफ्रा जोंनि कचिं क्लासजोंहाय मोजां जायनाखि सोलोंथाइ मोनगोन बा मोनदों होननानै आं बेखौनो आसा खालामदों।